माथो फट'आबो बिराद बरिया फैदोंलै आरोथ' जेन'बा फैया मानो जानो देनाय आंनि बेबियालाय मोजांखाना बेखायनोथ' फट'आबो मोजां फैयोब्रा नाथाय साला आंखौसो मोजांखौनो खेबनो रोङाना जेन'बा महराथ' एसे थिगैनोब्रा आंना बारा गाज्रि नङाना थेवबो साला आंखौ रावबो मोजांखौनो खेबनो रोङाना आं मेहेरा बेसे मोजां मोजां खेबना होयो मानसिफोरखौ आंखौसो माबा खावब्ला साइज खेबना होथारोलै आंनि लोगोफ्राबो बेबायदिनो सासेबो खामानि गैयालै गावसोरखौबा मोजां मोजां खेबनांगौ नाथाय जेला आंनि बारि फैयो आंखौ हले मोजां खेबनांगौ गैखायालै नै आबा मिहु औ मा जाखोलै आयै नों ओरैनो दंथ'योब्ला दसे दखानाव थांना फैनाय आबा दखानाव औ आबैया नै अमा बेदर जायानो थांनाय दावदै लायना फैनाय एथ' गोथाव अमा बेदरखौनो जाया आरो आबैया दिनै जानो बादोंनो आबा थां दावदैखौनो लायना होफैदो आरोथ' जायख्लङाबो गैयाना बाबुआ नङाबा बेखौ थिनहरनो हागौमोन आङो सोरबा लोगोनावसो दंहैयोनो दे होमबालाय बे खाथियावनो थांना फैनोसैलां दे अब्लालाय फैसा लाबोनि आङो र' नांथ'ला दे आंनाव दंखायो अ दे बिदिबालाय आबा आं दायो होफिननोसै ओमफ्राय नोमाया मा खबर आजिखालिलाय दंसाबो बिदिनो जानला मानला दासान्दि एसे सिरिबो ना दे बिदिनो थाथो बिदि थाब्लालाय गावनि थाखायबो मोजां जोंनि थाखायबो मोजां औथ' आरो आजिखालि जेबो बुंथ'वाखैना आंखौबो ओमफ्राय बिहामजोखौबो जेबो बुंथ'वाखै न'आवसो फैनोबालाय फैफिनबाय थायो हाथरखिखौबो हजों थाहैनोखौनो बोरैबा मोनहरलायलाङोहां बिहामजोआथ' बारा जेबोखौनो मिन्थिरोङा सोंखादोंमोन आं हाथरखिखौबो ओमफ्राय थांगोन होनदों आरोना मालाबा दे मोजाङानो आबा याव दसे थादोलाय बैयाव दसे थादोलाय अख्रे मख्रे मेहेराथ' आरो जेरावबो थाखागोन ना आं बै न' खाथियाव थानांगौ दङ सासे आब'जों माबा मोनसे रायलायनांगौ ना आंहा थाथ'आबा होमबा दे अब्लालाय नोंनि बिदायाबोथ' आरो दासान्दि एसे बेबायदिनो थासिगोन ना उनाव मोजां जालांबानो जाबाय दे आबा मानो जाया जानोब्रा मम जागोन दे दे देनांहाय नोंबाजै मोजांखौ मोनबानो जाबायहाय आबा ने मोना जायो नामाब्रा आयै मोनखागोन ना आदैयानो मोजांबालाय बिबाजैखौ मानो मोजां मोना औ जेला गाव गोसो जायो अब्लासो जोंबो आरो बिनि फारसे जेबो रायलायथ'ला दे बेनोथ' नङाबा जों बुंबाय थाबा दुखु मोनलायलांगोन ना बियो ओरैनो अलरेडि दुखु मोनखाबायना बियो जों बारे बारे बे खोथाखौनो बहनफिनबाय थाबा बांसिन गोसोआव नांगोन ना राइट आबा बेखायनो आंबो जेबो रायलायखायासै बिनि फारसे दे गावजोंलाय जों हेपियैनो थानो नाजागोन गावखौबो हेपियै लाखिनो नाजानोसै दे होमबा दे थाथ' हाथरखि बिहामजोआ ओंखाम संदों दा मोनथ'वाखै खोमादां दे आयै सनाया ओंखाम संदों थांनि र' आङो बेनावैनो आं फाग्लिखौ आयौ आगोलावसो जि फट' लाखायोमोन आङो दाबो फुराना सावगारिफोरखौ नायोब्ला बै समफोरखौसो गोसोखांलायलाङो दिनै नाथाय थांखांनाय समालाय थैनायजोंनो समान ना माब्लाबाबो फिरायनानै फैफिना आं खुसियै गैयाबो बुंनो हाया मानोना मिजिंआ आंखौ जाखिनि हायो मोजाङै लाखिनो नाजायोना गाव हानायमानिखौथ' खालामखायोआनो बियो बेलासियावबो न'निफ्रायनो ओंखारनायानो जाला खामानिफोराबो रेस्टखौनो मोनलाना हाबा जाखांबा बिदिनो जायो खोमा दे आरो गासैबो सोलायखाजोबो आंथ' आरो रावखौबो दसेनोबो हायाना आं निजेनो गावनो फैखादों माथो एलिसा आरे मिजिं नों सफैबाय फन खालि फन आया मा जाखो ओमफ्राय दालाय फनाव एसेबां नांथाबबाय थानायनि मा गोनांथि ओमफ्रायथ' दहायबो हरदोंमोन आङो सोरजों रायलायबाय थाया माथो वेटिं मोनदों आङो नङा मा जाबोखो ओमफ्रायलाय मा जाबोनो आंथ' थायो दे फुंनिफ्रायनो बाहेरायाव ना आरे वेटिं मोननायाथ' दालायथो फंबायसो हरदोंमोन ओमफ्राय आं नोंनो हरफिननो थादोंमोन माथो दिनैनिल' बाथ्रा बुङाखै आङो मैयाबो मोनदों दाख्लैबो मोनबाय थादों आङो मागोन आइया ओरैनो बुङालै ओरैनो बुङा आइया मा बुंलायखो आयालाय ओमफ्राय जिखियानो जा बे बुंलायनांगौ नामा एसेबांबो बेबायदि फन रायलायबाय थानो दरखारानो गैया नोंहा मिथिबाय न'नि मानसिजों रायलायमाला बेसेथो खोथा ओंखारोब्रा हो एखनबा समाव मोजां गाज्रि खबर लाहरो आरो बेनो रायलायो ओमफ्रायथ' सम सम लोगोफोर हरोना एसेबांथ' रायलायनो गोनांथि गैया नोंहा जि रायलायनो गोसो आंजों रायलायनो हाया नामा बेलासियाव आरे बिदि नङाथ' नोंसो आंखौ माबाफोर थगायदों नामालै आंलाय मा थगायनांगौखाय दिनै साला एसे मेंना फैबाबो माबा माबिसो खोनाबाय थायो ने नाथाय मा जामारखो नोङो सोर मा बुंदोंखाय ओमफ्राय आंजों थानो नालाय मोजाङै थालै इलिसा बुंखाबाय आं नोंखौ एबारनिफ्राय आरो वेटिं मोनबावनांगौबा मबाइलखौनो बुख्रुबजोबना होगोनलै आङो बेखायनो आइया बुंबाय थायो ने आंसो जाम्बानि आंखौसो जाम्बा खालामगासिनो दोङो नै आबै हाथरखि
नै हा हारसिंसो संजोब्बाय नामा नोंलाय? मोनजोबबावसिगोनसो आबै नै बेयाव अमा बेदर एवनांगौ ओमफ्राय जाबाय आय' दाना हारसिंसो संनांबायना जेबो नङा दे आबै मा जानो आंथ' जेबो मोना संनायफोरखौनो दसेनो मोनोना अब्लाबो हा मोनायावबो नै नोंनो संनाय जायो आरो सानावबो नोंनो ग्रोब संफिननाङो बिदि नङा दे आबै जोंनि आइयाथ' संनाङासो बुङो ओमफ्राय आंसो सङो जेरै बिहामजोआबो बिदिनोसै गावनो मावजोबखायोना मावनायालाय ओमफ्राय आंथ' दिनै अमा बेदरखौ जाथ'ला आंनो ओरैनोबाबो जासिगोन दे दिनै मेहेरा दावदै लायनो थांदोंमोनथ' आबै नै आं मानोथो लायबावनोमोन आं नांखाया बुंखाबाय जेबो नङा आं दा लाबोबाय एवनोसै आबै नों एवनायखौ जागोन न' जायो जेरैबो हा जेरैखि बानाया दे होमबालाय आरोथ' नै न'फोरानो दाना लांदांसो मोनसैहाय माबा सिगाङावहायथ' आबा बर'सा दङमोन आबै इलिसा दङमोन आरो आबै सनायाबो जियानो जा साननैसोब्लाबो गोगोमथ' मोनोमोन नाथाय दाथ' आरो नै लासै लासैनो मानसिफोरानो जामलांबाय थाबाय माथो बिदिनो जायोथ' आबै जमा थानानै सासे सासे गोमालाङोब्ला बोरैबा मोनो लांदांनो औथ' आरोहाय दाबो नों थानायखायसो थानायहाय आबै नङाब्लाथ' बेसे लांदांसिन जाबावगौमोन ओमफ्राय आंथ' नोंसोरजों थाखागोन ना थाबाय थागोन दे आङो देनांहायबो आबै बै मेहेर बिमानाव दा थांथार बारा बिहामजो उन्दैनाव मिथिबाय नांगौथाय नोङो जोंनावनो बांसिन था जागोन दे आबै ओमफ्रायथ' आं नोंसोरजोंसो थानो बांसिन मोजां मोनखायो न' आइ माइयाबो लिंहरदोंमोन ओमफ्राय आङो माने दाख्लै खनसे थांबाय बैसागुआव दा थांनाय जाथ'वासै थाबाय थाथोहाय बियो हारसिं थाबाबो अरजाखाया बिहा आंथ' आबौ मेहेरखौबो थांजानोसो बाबावो नाथाय मा खालामनो बिमा जे बेबो गारनो हाया हा बेखायनो जोंबो बादाबो होनो हाया जेबो नङा आबै ओमफ्राय मेहेराबोथ' बेहायसो थानो बांसिन मोजां मोनखायो खोमा बेबो औ आगोलावथ' बिदि नङामोन मेहेर आबौआ एकदमबारे माबा आरोना एसे अख्राथारमोन नाथाय दा लासै लासै गावनि गोसोआनो एसे साननाय फैबाय खोमा बेखायनो सोलायलांबाय दायो औथ' आबै बांसिनानो सोलायनाय मोनदों आंबो मेहेरखौ हाबाब निसाबो लाला लालिथारमोनहाय बियो आगोलाव मा बुंबावनो बे बिमानि थाखायनो जाजोबदों मोजांखौनो माबाया नालाय बुजायाबो मायाबो ओरैनो जि गोसो खालामनो होयोना औ दाबो सम सम सिगारेट जौ लोंनो नागिरो ओमफ्राय आं बादा होयो अब्लाबो माब्लाबा माब्लाबाखाय आं जेबो होना बेखौबो मानोना बांद्राय बादा होला होलिखौबो आंबो मोजां मोनाना गाज्रिथारबा बादा होगोन आरो बेल' दे जि गांनैसो दं आं सुहैनो दे आबै थाथ' जागोन दे आबै होमबालाय ओमफ्राय दा बेदरा मोनब्लानो ओंखाम खुरखानोसै आङो दे होमबालाय थाथ' आबैखौबो जि मोजां मोनखायो दे आङो आंखौबो बिसोर जोबोद अनोना नैबे आलु बाथोनखौ सिख्लेग्रोनानै दोननोसै आङो मेहेराथ' जि जानो बायो आलु बाथोनखौ मानोबा ओमफ्राय फाजाबा हले जागोन आरो बियो माबाफोर हेल्प खालामना होनि आङो आरे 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 नो थेंक इउ नाङा दे जानला मोनलाथार माने मानसियानो ओइ नायलै नोङो थोस आंलाय नोंखौ हेल्प नांगौ नामा सोरनाय जादोंमोन दा एसे दांबानो दाय आंनि माइनाव बेबि बे बानलु फुननाया आखाया बानलु गोजाखा नोंखौ दा फुनदेरहरजोबगोन आङो इस नोंनि रागानिफ्राय गोसासिन नङाब्रा मिन्थिबाय है हरो आं आलु बाथोन सिफ्लेदों डिस्टार्ब दा खालामखा नोङो ओइ सोर जानोब्रा आंथ' जाखायालै नोंनो होखियानोबो आङो नोंनि थाखायखाय बियो अके होमबालाय एसे मदद होनि आंबो आइया मासे डिस्टार्ब खालामखो बियो खामानि मावनायाव मा मोनदों नोङो आलु बाथोन सिफ्लेनायाव सोरबा मालाय बायदिब्रा गावजों दसे टाइम पास थाबाय मालायफोरा लुगैयो नोंहा बायो ने जेबो नङा एबारसो गोथाव जासिगोनब्रा आंनि बेबिनि आखायाव जादु दंना सेरावहाय बियो आया ओइ नों आंखौ जेसेबांखि रागा जोङा मानो जेबो नङा एदावसिनसो मोजां मोनो आं मोनथिबाय आंनि जाम्बि सना नोंनि थाखायनो आलु बाथोन सिफ्लेनाया मोजां जायासै थावनायसो नंला बियो इस आंहासो बदनामलै नों बानायनालाय मानो गोथाव जाया जानोब्रा है दावदै मामले देबावनांगौसो आंहा मा मोदोमफ्रुजोबलायनाय एवखोब्रा नोङो मा ओंख्रि संखोलै बा अमा बेदरसोबाव माथो ओइ हेगार आं खामानि मावनायाव नों थानो थांनायनिफ्राय आं दावदै मामले बानायनांगौ दे बेखौ आं एवसैब्रा नों एवनो जायाफ्रा मानो ओइ रोङियावल' दोनखायो माथो आंखौ नोंलाय दे होमबालाय थाथ' नोंखौथ' ना आसां गाजां मानसियानो ओमफ्राय मिजिङाबो रागा जोंफेरा दिनै मानो रागा जोंखो जेन'बा मानोलै बेफोरबायदि रागा जोंनांगौ मिजिं नोङो आरो आंथ' बुंखाबायाना आं रावजोंबो रायलायाखै नै खना खनलाल' थाथारसैहाय बिहामजो नोङो ओजों फिसाइफ्रा मेना फैदों ना मायो मोजाङै थाल लाया
बिब्दि नङा आयै मिजिङा उन्दुदोंसो ओमफ्रायथ' नों माबाफोर बुंदोंमोन नामा आयै दिनै मानोबा बिराद रागा जोंफैलाबायदों बियो बिहामजो आंखौ जानला मानला बुंनाहाय नोङो आंलाय मा बुंनांगौ जाखोसै नङा आयै माने आङो बिजोंनो लगाय लगाय बाथ्रा होनो सानदों नोङो आंखौसो उल्था जानला मानला बेफोरबायदि साननाङाहाय मोजां जानाय नङा आयै नाथाय बियो हाब आंसो बाथ्रा लगायनानै होनो नागिरनाय मा खोथा जाखो बेलाय एखनबा समाव आयाबो बायदिसिना बुंथारोहाय ओइ मा जाखो मेहे बेवाइफोरा माथो दरखौनो खेवासै ओंखामबो जाफैयासै दरखौनो खेवासै ओहोथ' दहाय आबैयाबो गाबज्रिहैबाय ओमफ्राय आयाबो गाबज्रिदोंमोननो उन्दुदों खोमा फुंनिफ्रायनो दरखौनो खेवखायाखै ओमफ्राय जानोलै होमबाथ' आंबो गाबज्रिहैनायाखै र' औ नों खेबसे रायलायहैनो नायलाय मोजां रायलायबायगोनदां आदायाथ' आदाब्रा नों बोरै फैग्रोना माखौ गियोब्रा नोंलाय देनाय मानसियानो आंनि सेराव थानो जिरायनोबो गियोलै गिया जाबाय इस गैयाबा ओमफ्राय माथो नागिरोलै थाब फै मानसियानो मानो बिदि नोङो नै दाना आं खाथियाव दं नालाय रायलायनो नागिरबाय दसेखौनो जिराया माथो मानसिया खामानि गोनाङाव बिदि जिरायबाय थाजाया मिन्थिबाय अके औ ओमफ्रायथ' नोंजों दालाय आं वाट्सएपाव रायलायथ'ना ओइ बेखौ रायलायनाय बुङाब्रा बेबि बेवाइफोर सानजों रायलायहैद' दसे थांद' ओइ खोनासंथ'ना बे हायना दटजों थानायनिफ्रायनो बांसिन गिग्रा जाबायलै आंखौ सब बे हायनानि थाखायनो जाजोब्बाय आंनि हाथरखियानो माने आंखौ दाना बायदि बायदिसो सानफ्रांलायलाङो खोमालै मानसियाथ' दिनै हारसिं फैखादों बियो औ ओमफ्रायथ' बिनि मोखाङाथ' दिनै नस्थ' जानांगौ नै बेजोंलाय बहाथो बासिबावनो हाथरखि नोंनि खैफोदाथ' नोंखौ गल बेंखनजोब्बाय खामानिफ्रा मोजां माव आरोथ' दिनै बियो हारसिं फैदों मार्केटावनो जा जियानो जा आं बेखौ दहायनिफ्राय फल' खालामगासिनोखा नै बेखौ बिनि मोखाङाव सारजोब मोजाङै साबधान नैबे एक बुनबो गोलैदेरोना गासिबो नस्थ' जाजोबखायो जागोन मेम जोंहाथ' फैसाजोंसो मतलब येस नोंसिनि नांगौफोरखौथ' आं हरखाजोबगोन टेनसन दाला चेहेराया नस्थ' जानांगौ बेना मेना बेनो आंथ' हमजानाङा दे मोजाङै जों जोंनि खामानिखौ एकदम पारफेक्ट मावखायो टेनसन दाला मेडाम औ जागोन दे नोंसिनि उन आं दंखायो जै खामानिया जाबाय खारदोबो आंथ' बियो बबे लामाजों थांगोन बबेयाव हारसिं जागोन गासैबो मिन्थिजोबखायो आङो दे बिदिब्ला मेडाम दायो फन खालामसै आङो नाथाय बे नोंनि एसेबां गिदिर दुश्मन ना मेडाम बेल' नङा बिनि हौवायाबो माने मेहेर मोनगोन साजा सासेनो जेब्ला हाथरखिया फुरा बेफोरबायदि खामजोबसिगोन मेहेर अब्ला नोंनि हालोदाथ' देखनो लायक जाखासिगोनलै नेनानै दंखायोमोन आङो बे समखौनो मेहेराबो मोनगोन साजा आरो हाथरखियाबो दाना बोरै बासायबावगोन नों मेहेर हाथरखिखौ बोरै बासायबावगोन नाथाय नों थाब्ला आंनि खामानियानो जायामोन दिनैसो चान्स मोनदों गुडबाय हाथरखिनि समायना महर दे होमबा सनामोन दिनै भिडिअआ एसेनोसै ओमफ्रायथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दे होमबा मेहरा थांथ'नोसैलाय बयनिसिमबो बाय बाय लाभ इउ गुड नाइट गाबोन फैनोसैलाय आरोना बायथ' होमबा लोगोफोर